मैं अपना पैसा लगाकर मार्केट बना दूंगा, लेकिन आप गरीब को ही मारते हो. You only target the poor, you only target the weak. Why don't you target all these people who have done illegal construction in Maharaja's land? यहाँ में आधा लोग तो मेरे ही जमीन में इलीगली ऑक्यूपाई करके है. उनको तो आप हटा नहीं सकते क्योंकि वो आपका दोस्त है. और जो लोग गरीब हैं, जो लोग गांव से आते हैं सब्जी बेचने के लिए, आप उनको टारगेट करते हो. तो ये तो नहीं चलेगा ना. ये तो नहीं चलेगा. जब तक मैं हूँ नहीं चलेगा. तो सर आप उसके साथ बातचीत किए हैं, क्या बोले? तो सामने मैं हूँ और जब तक मैं हूँ ये नहीं चलेगा. सर आज मीटिंग के बारे में क्या हुआ सर? जब मीटिंग में क्या हुआ सर? मणिका कोर्ट में जो मीटिंग हुआ है उसके बारे में क्या हुआ? वो जो बोला था मैंने बोल दिया है. आप मेरा पोजीशन जानते हैं. आई एम विद द पीपल एंड आई एम ओनली विद द पीपल. ये इशू लेके पर्टिकुलरली इस तरह के इशू लेके देखो मैं आई एम टेलिंग यू, हमारा जो जमीन था कितना ऑक्यूपाई किया गया. आज भी अगरतला में 60% राजा का जमीन को ऑक्यूपाई करके रखा है. एएमसी उनको हटा सकेंगे? नहीं. लेकिन गरीब लोगों को हटाना बहुत आसान है, लेकिन नहीं चलेगा. खुलुमखा बुबाग्रा, नमस्कार बुबाग्रा. इतना आपने तिप्रासा को मोहब्बत किया, प्यार किया, लेकिन तिप्रासा लोग अभी तक प्यार किया चीज से, मोहब्बत किया चीज से अभी तक कुछ मालूम नहीं है. तिप्रासा रो नरक तमास खासिया बना, तमास बुसिया बना. नोखना बुबाग्रा बनी पॉकेट नि रंग देखलाई विभाग सरकार नक तांग रोया माने मार्केट तांग रोया के खुद बनी पॉकेट बाई तांग नहीं सामान इसराय से नोखना. और अबे सिंह चितिनी सोबानि बांगै सिनी बुबाग्रा फाइट खाय जतनां सोंमुसु जतनां क्वेश्चन खाय मुसु सोबानि बांगै तिनी सोबानि रंनि बांगै तिनी बासा फाइखा सोबाब रंनि बांगै तिनी बासा फाइखा जतनां सोंमुसु चिनी बुबाग्रा तिप्रासा दफानो बुइनि तला मुनि खायरो मुसुगिया बै बाय थंजां मुसुगिया हानि बांगै चिनी बुबाग्रा फाइबायदि थानसांदि याब्रि बाक्सा सेलायनाय हुनै जतनो मेसेज खायबो हायफोनो तिनि तिप्रासा बीजेपी थांखा सीपीएम थांखा कांग्रेस थांखा आईपीएफ थांखा बुबाग्रा न हाया सालायसिनाय. नों आं सिसं थानसा सिंग्रा मैयांखे बुबाग्रा खे भाई के फान माना भाई के सामं खाई माना वन सौ नहीं पहले वन सौ दिन नहीं दे रहा बुबाग्रा न हाया सानाय रखना संग सुगु निजे भाई निजे इंचिदी लाबार बागान हगलायसिनाय नक हरलायसिनाय पार्टी ऑफिस सकसलायसिनाय बनो तिप्रासानि तंगमु बनो तिप्रासानि हामिया वन सौ बुबाग्रा तिनी जरा सोबानि बांगै तिनी बनि साक सरि हाया तै सोबानि बांग फाइट खाय नों आं खासियानि बांगै तिनी फाइट खायबो तिनी नो खाना बोले बुबाग्रा तमी साखा yang nani फाइनाय र बरावनो के मासा सा नर्माल या तिनी आनि तिप्रासा बिख्रा बसारावनो के नराव लाथि रय तिख्लाय होनाय डाइरेक्ट बसुं बुबाग्रा हाय फान गनां नांगो तिप्रासा र सोबानो लगेरावा ना नरावनो वन संनायदि जों नों आंसि दफा सिकिन सागा तंनाय मासे नों आंसि बुस्थि लाया बुबाग्रा न हाया सानाय रक्सि बुबाग्रा न साजाय आरो बाहाय खिने बुबाग्रा खिने फानमानाय बाहाय के सामं खायनाय नों आं तिनि फुफु थानसांना गेसि बुफा हमजांनाय बुमा हमजांनाय सामं खायनाय मिले बोसारक्सि फर एग्जांपल बोसाबले न 7 जना बुफानि जागाबले 5 गानि बाहाय के जनो कानिसा थैया सेम बुबाग्रा बताय हाय जों थानसा खेतंग हायके बुबाग्रा सामं खायथौ नों थानि तिनि जरा गोबां माने तंख फायदि चिनि दफा थंजाक दंमानि
rang पैसा no kaisa ta hamjak di nini asok thai no kaisa ta nai di nini post no kaisa ta nai di जों थानसा के तंगा हांखे जों बायदै नो चिनि मान थाइ मामानि परेखे नों जाबाय मैया नंबाय मैसिं नाय नेक्स्ट नि तंमुं सामुं नो से जों मा वान सं नाग्रा नाय मामानि पराय जों जाबाय मैया नंबाय मैसिं दिनि अ हा नक फां हंजांनायनि दिनि तंग केसेब्रो केसेखा इयां नानि फायनाय रक्सि बिल्डिं नायथाव जाबाय मैया नंबाय मैया जों बायसिं केनो बलं बिसिं तंनाय रंकेनो कग रोंमानि अमेरिकान न्यूज खबर सासिनि सामा उचिनि तिप्रासार गोबै बयनो हाया सालायसिनाय दगान थाङो सा 5 टेका जा नुंगायनाय वानसानि रुटि बम रुटि दह के सावै हाया सालायसिनाय 5 टेका जा चाट नंगै दिनी फनानि नवले orchestra so lailang hable fonanerle hai parties failang hable hai salaisinai u dogan thangui cha ge 5,000 bom luti yo chalaisinai hai salaisinai bono tiprasani tong boino hai sanai baike bono ka khlai romano bo angsai kusukanai ha naijak mayang nai kisa ganang salangke gon sekal belaisinai bono tiprasani tong tini sebani bangai tini bubagra mực tùy tiết khai kia sebani bangai tini makat kha dhopa kasiya nung angbusia sebabu bubagra hake himot tongui tini aguli thangui pokeni rang roi mana to wan sobdi tini tiprasa thui tongmani nugu tiprasa thungjamani nuk tongu डॉक्टर मानिक साहदे थाइसा मने कक साखा सरकार अंगै तिनी अमते हाय इंगा मुसांगिया अमते हाय थाइसा मने कक साफाइखा अरनो जोंबुसि थाय हायफानो निजे बाय निजेंसदि पार्टी ऑफिस सरलाइसनाय लाबार बागान सगलाइसिनाय बैनि बानो बिथिल फ्लाइ बुथालाइसिनाय नाव खरलाइसिनाय दमकिरलाइसिनाय तिप्रासन दं हामजाक मानि रै खारेक मानि रै दिनि जरा बुबाग्रा तमानि बां दुखमा बा kasiya population kisa ke tongphano जों थानसांले फान बुसुक रागनाय जों अन्य दफा मुसा जरे खाइमानो थानसाके तंखे खाइमेया कगस दंले बुफांसि कोनखे साइसिन फैसा माव बुफां गतनखे का थां खरावसे फैसा माया कव दं आइफोनो कक सिमिसो रोंलाय दंसिनाय बाहायके सीट का हामानो बाहायके एमले सीट मानो बाहायके अनबसानो हासाल दिल्ली मुंबई लेखा फोरोंमानो बनो ननो साइटो हाइसि सीटनि बाङै खाब्रों लायो हाइसि दिनि तिप्रासा थंजाक दंमानि बीजेपी खायने रंनां सोंमुचुबो दिनि तिप्रासा दिनि मैखोथों फाल दंनाय अरय मरय खायजाक मानि थाइसा मोने नरक खरांते साखा आं ननो सोंमुचुबो ओके सोबा तिप्रासा रंनां सोंमुचु तिप्रासा जेकुनो रैप खायजाला हा अन्य दफा बि बुथार जागला तमाके सोबा खरांते सा चिनि बुबाग्रा वान संनाय बायदि द ओंखे आनि कर सेस्टियो तंखे नाकारजाक बायदि बाच्चा मानि तंना खेद्र ओ भिडियो नो शेयर खायरदि जागा जागा तिप्रासानि नक थैब्रों नुतुंख्लाय बायदि ताकि बरकबो आनि कब्रन खानावै बुबाग्रा न हामजायारो हामजाकथों खासियारो तेबो खासिथों आनि कगनि कगनो बिलायखेसि बुबाग्रानि हामजाकमानि फायनाय हामजाकमानि सिनाय बैनि तला बुबाग्रा तंरया मुनि खायरया बैबाय थंजाया
bahaya tong mano hi wan song mani hai pan chini Bubagra wan song ma hai o Tiprasa do faro Bubagra no hamjak ma phirok maya Bubagra simi no boni sajla boni sajogrok no thaijakiribu hani mangaino please jora tongkho somoy tongkho jotono phaibai jadi Bubagra no logero paijadi Bubagra teibo fan manai teibo strong manai chini bangi samang khai manai okay Bubagra good night hor kaham joto Tiprasa no khulombai hor kaham tei paiflaya nona hambai ya phangni simi butsuk jora ani kogno khana wi pairo mani bangai